ATM long live, long live, long live. Bubar Grake, Bubar Grake, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Pramotha long live, long live, long live. Pramotha long live, long live, long live. ATM long live, long live, long live. ATM long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. District yang tadi kan dicak mana tar terus mana khanyai, aja coba cole nai, umat district yang tadi kan dicak mana terus mana khanyai, aja coba cole nai, aja coba cole nai, district yang tadi kan dicak mana go back, umat district yang tadi kan dicak mana go back. Pila sini media na hambai, sungkini korbuk subdivision dayo, kaisa sini SDM office. और बिनी ब्लॉक तो ARDD ऑफिस तो एग्रीकल्चर तो इनको जनरल ATC IS ऑफिस तो विभिन्न दफ्तर जे डिपार्टमेंट तो मनी जों जुरुक ताला रिजार्टनि चिलि कर्बक सबडिभिजन तिप्रा मथानि होते खायै जों जिनि जे सल्यूशन यासाक जिनि जे साकाने आदेश मायासा जरा जों जिनि कर्बक सबडिभिजन एसडीएम ऑफिस दैयो जों तमो तागो तमो जों प्रोसेस खाय तमो ताबो जिनि वारियर्स रक जों जत्तो ताबो कोनो तो जों आसुगलाय दङ ताबो जों सेक्रिफाइ खाय दङ ना तालारमोन तामानि बाय तालार जों तिनि तालार माने हालाय जिनि जे गुमिति डिस्ट्रिक्ट डीएम बनो जों ट्रान्सफार होने बागै जों बनो रिक्वेस्ट खायो जिनि मुख्यमंत्रीनि थानि बनो जे जिनि तिप्रा मथानि स्प्रेमो जिनि हानि बुबाग्रा जिनि महाराजा प्रदीप किशोर देबबर्मन बनोबो अपमान खायमानि बिनि बागै जों कर्बक सबडिभिजन होते खायै जों रिक्वेस्ट खायनाय मुख्यमंत्री थानि बनो तारातारि बनो ट्रांसफार होया हलाय डीएम न बिनि बागै जों आरो नेक्स्ट इवेंट जों सारियो जिनि प्रोसेस तिप्रा मथानि होते खायै जों साख्लाय जानाय बिनि मुताबिक जों काम खायनि हिनै जों रेडी दङ ताफोनो जों एसडीएम अफिस दायो जों जबा खाय दङ तिनि दायो जे तंलाय मानियो सोर रक फाय मानहा जोंनिरो जिनि तिप्रा मथानि कर्बक सबडिभिजननि जत सिनियर लिडार्स कायसा बुमुं सानिया जिनि वारियर्स TWF दङ YTF दङ तिप्रा मथा दङ TSF दङ जों जत हानजा खायनाय जों दाबो कोनो एसडीएम अफिस दाय जों फाइट खाय दङ इमुनि बिसिनो ति आर कायसा कक सोंनो मुसुक माने तिनि जे कर्ब करंनै करंथाम जागा कासोबै बा तालार ला जा किन्तु MLA नि माखां नंगिया बो बियां थांबा बररक थांजाखिसे सायखना दगदि जिनि 43 कर्बक एसेम्बलिनि जिनि MLA बरमगोनां सन्जय मानिक बो थांजा डिस्ट्रिक्ट डीएम दायो आरो कायसा जिनि EM दलि मेडाम दङ बो थांजा अमरपुर सबडिभिजन दायो जों इरो जिनि तिप्रा मथानि वारिस रक अनेक काराक दङ जों बंनो जों जत जागा अमरपुरबो जों रि हजाक जिनि कर्बक देबो दङ आरो जों डीएम अफिस देबो जों रि हजाक जिनि डीएम ना ट्रान्सफार खायने बागै आं कायसा सोंनो मुसुक माने हालाय जों इ डीएम मतिजा डीएम काबांमा दङ जाय हालाय जे बिनि बो जखनो अंगो सिनि महाराजानो सेबो रेस्पन्ड रिया मतिजा डीएम जों नायनिया बिनि अनेक बो डीएम से हियालाय बिनि क्वालिटी दं हालाय बो एकवे लाखसे खाययां नायबो बिनि बागै बोनो ट्रान्सफार आरो डीएम गाम फायनाय हालाय सिनि बकुंबारा जखनो जत जाति सिनि तिप्रासा दफाने बागै अनेक उन्नति होनाय सिनि फेसिलिटी मांनाय लखे हम मीडिया फ्रेंड्स ना खानाय मासनि 25 तारिख में रविवार सालाव बगरा जिनि कुमति डिस्ट्रिक्ट में बड़ी कांति बाबू बाय माला खाना बिनि सिगां प्राय सुख बगरा बाय जेतारि कांति दिया WhatsApp पे स्कुल में को नहा प्राय 1 मास सिनि को बगरा न दिने साखु को मालालिया बुबाग्रान असम्मान खालाया वो बोलो तैनाय जों तिने 2 जून न गुमति डिस्ट्रिक्ट न अंगिनाय सारा गुमति डिस्ट्रिक्ट नि जरा ऑफिस दंनाय जों बिनि शटडाउन खालाया तामनि हिमाले बकाइसा हानि बुबाग्रा दङ राजतन्त्र फानो गणतन्त्र फानो बकाइसा तिने राजवंश जिनि देशनि गृहमंत्री चिन अमित शाह जी से बनो तिने महाराजा हिरि दङ बो डीएम सर बिनि बागैना सुतिन बिखौ जों माहाय डीएम सुनांगिया
Dimahai dia nasang gubek sung bono linda janogo sung mahai dia nasang nangya tamni male bono api chota bono taratari bono transfer khainang thong sung mahai dia nasang nangya plus bosiniya tabuk 2025 ni tin June masing daha kono dina sini samung khaje angtongo rega hote kono dina tabuna samung khaje angtongo hankiri ko angtongo dina sung khobor mano se karone bagai nai गोबां मा इसुनो तैनाय बुबागरा बो तिन बिन पर्सनल मैदान तै तो थांग मालन थांया दिन पब्लिक नो तैनाय बो तिन पब्लिक गुमत डिस्ट्रिक्ट न तमा बाके उन्नति डेभलप खाने बो तिन सीएम बो थांनाय खामानि से बुबागरा नो तिन सम्मान खलाहा सम्मान खलिया दिन बागे न से तिन सारा गुमत डिस्ट्रिक्ट न रुमिनाय जों जत अफिस से सप्तान खानि बायता ननि तिनि प्रोटेस्ट नि खायमानि यागलबो जदि बनो ट्रान्सफर थांया हला बासगांनि साला आरो तामारो खायनि नि तामा वान सुजाक्तम हामबाय एमो क्वेश्चन खालामनानै बोनो तिनि जे सालसानि प्रोटेक्शन जितिनि बोनो ट्रान्सफर जितिनि खाया हलाय जों बुसखाङो आरो याफ्रि गजा लानाय जों स्टेटमेन्ट थानाय आरो जों बिराद स्कुलनि गजा थांनाय जों बोनो जायगाफोरावसो जों बोनो डिस्ट्रिक्टनि बोनो जों बिएनो जों बोनो मिन्दा जानोगो ट्रान्सफर खालामनांगौ जों बोनो रिसिभ खालामनाया जों बोनो जों फेरवेल सिदन नांनाय टोटेल तिनि करबुक जागा बो जागा बा बो अफिस स्टक तालार जाहाना तिनि करबुक सब डिभिजन बिसिनो तिनि एसडीएम बीडीओ जत डिपार्टमेन्ट जों लखायजा करबुकनि सिमिला डिएम अफिस तिनि थामानि राव दैतां बरो तंबो सिनि करबुक सब डिभिजन करबुक विधान सभा नाय प्राय 3-4 गारि थाहा तिनि डिस्ट्रिक्ट डिएम अफिस